दिनैहाय सारा भारतावनो विश्वकर्मा फोरबोजों लोगोसे जोंनि भारतनि मानगोनां कर्मयोगी आरो सर्वशक्तिमान गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे सारा भारतावनो दिनैहाय थांनाय 21-22-23 बिदिनो जे PMAY गामि आरो आरबान जे न'फोर होनाय जादों बे जाय न'फोरखौ लुफुंनाय जाहैबाय बे लुफुंनायफोरखौ दिनैहाय सारा भारतावनो बयनोबो खेवनानै होनानै बेखेवना होनानै गृह प्रवेश न' हाबनाय प्रग्राम लादों आरो जों बयबो जमदुवार समस्ति हिसाबै जमदुवार मण्डलनि सिङाव थानाय गोबां जोंहा BCDCफोर दं जोङो जारागुरि गलादायाव खालामबाय दा नैबे खासियाबारि BCDCनि आन्दाराव जों मोनब्रै खालामखांबाय आरो दंबावो बेखौ जों खालामगोन आरो दिनैहाय बे न' बेखेवनायनि गेजेरजोंनो जोंनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि जे सिमां बे सिमाङा जाहैबाय सारा भारताव खुनु मानसिया न' गैयै थानो मोना खुनु मानसियानो गिजि गब्लं न'आव उन्दुनो नाङा बयबो जाहाथे फाक्का न'आव उन्दुनो मोनो बिथांनि बे सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय दिनैहाय बिथाङा गोबां माने थांखि लादों आरो बे थांखि मथे दिनै गोबां खौथि जोंनि भारताव बेदिनो न' गैयैफोर न' होदों आरो बिथाङा मोनसे थांखि लानानै 3 कौटिनिबो बारा आरो नैबे होबावनो नागिरदों आरो दिनैहाय जों जे मोनबाय बे मोननायनि गेजेराव नैबे न'खर बिथांनोबो जों दिनै न'खौ होबाय आरो बिथांनो जों न'खौ बेखेवनानै बिथांनि आखायाव दिनै गथायनाय गालांसै जाहाथे बिथाङा बेहाय सुख सान्थि थायो गोजोनै थायो बेखौ आसा खालामबाय आरो फैगोन समफ्रावबो जोंनि सरकार BJP सरकार जोंनि भारत सरकारनि दैदेनगिरि आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव जोङो आसामावबो गोबां गोरिब न'फोरनो गोरिब गुन्द्राफोरनो न' होनो थांखि लादों माखासेया IUI जे माबा ID नाम्बार दं माखासे ID नाम्बार गैयै बिथांमोननोबो न' होनायनि थाखाय पलिसि लादों आरो निस्सय बियो थाबैनो जाफुंजोबगोन आरो बिदिनो जों गासिबो न' गैयै मानसिफोरनो न' होफुंनो हागोन आरो भारतआ 1 नाम्बार जानाय फारसे थांगासिनो दं जुदि भारतआ 1 नाम्बार जानांगौ सारा पृथिबियाव बयबो नोगोरारि जेसेबांफोर दं भारतनि जेसेबां नोगोरारिफोर बिसोर मोजां न'आव थानो मोनगोन मोजां लाइटजों थानो मोनगोन सान्थि थानो मोनगोन बेखौ लुबैदों आरो बेबायदिखायनो दिनै भारत सरकार आसाम सरकार थांखि लादों आरो बे थांखिखौ दिनै मावफुंनायाव दहाय बाहाय आगान होबाय आरो बिथांमोननो दिनै बे न'खौ बेखेवना होनाय जाबाय जमदुवार मण्डल हिसाबै दहाय गंब्रै गंबा जारागुरि गलादायाव बेखेवबाय बहाय 12 खानसो दं बेखेवगोन आरो माखासे न'खर जायफोर सेंसन जानो गोदान बे सेंसन लेटारखौ होनाय जागोन आरो मथा-मथि जोंहा दिनै जमदुवार हिसाबै फ्राय 50-60 खान न' कमप्लिट जानानै दं थेवबो जों बेखौ हाजोबनाय नङा जेसेबां हागौ जों खालामनांगोन आरो बेथ' पार्टिनि खोथा जाहैबाय जेराव होयो बेवहाय गसंगोन आंथ' आगोलाव खेबथाम बेवहाय गसंनानै देरहाबाय एबारबो बेनो दं आरो बेनो आंखौ जेबो होननाय जायाखै जेब्ला जेराव होयो आं बेवहाय गसंगोन आसा खालामदों आंनो बेवहायनो होगोन आरो